हेलौ लोगोफोर जोंनि गामिखौ नायनोबा नै नाय आरोना एकदम नै लामाया मोननै जायो माने ओरै साजों मोनसे थांबाय ओरै गाहायजों मोनसे थांबाय दैज्लां समाव दै देरब्ला एसे खस्थ' ओरैहाय नै गारि थांनांगौ जायोना नैबेजों ओमफ्राय नैबे कालभार बियो फिसा लगायबाय बेखौ उनाव आरसिसि बानायसिगोन नैबेहाय दै मोनसे फैयोना बे दै नालाया दैलांबासो देरसाबो बिराद गिदिर जायो बियो नै ना ओरै गोजानजों फैगोन आरो ओमफ्राय नै आं फैबाय थानाय लामाया नैबेनो नै नुबायना ओमफ्राय ओरै ससे थांनानै दार्जिलिं बैयावनो आंनि न'आ लोगोफोर ओमफ्राय नैबे खोन्दोआव एसे माने नायनो उसुबिदा आरोना मोजां नङा नै अब्लाबो देखायलांगासिनो दं लोगोफोर नायलांदो ओमफ्राय नै लोगोफोर नायलांदो नैबे आंनि लोगोनि गय बागान बियो नै गया बारा सेहेरा जायाखै जादों जानायालाय जथेस्थ' जेनेबा ना दाथ' बोथोरा बारा इमान थिग नङाना बेनिखायनो सेहेरा एसे खम जादों नामा गय फिथाइखौ बिराद मोनो लोगोफोर मोननायालाय गोगोम मोनखायो नायलांबाय था लोगोफोर नै आङो ससे आंनि लोगोनि न'आव थांदों माने बिसोरा दिनै फुख्रि जावगोननो ओमफ्राय अबे साइडजों जावो बे फुख्रिखौ माने जायगाखौ आं नांगौ आं माने JCB लाबोगासिनो दं आंनाबो बैयाव मोनसे फंबायनि न' बानायगोन बेयावहाय हा खोनांगौ माने बिसोरनिफ्राय आं लांगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर माब्रै खबरफोरा बोथोरफ्राथ' गुदुं आरो गुसु जाबोगासिनो दंना लोगोफोर नुबायना जोंनि गामिया माबायदि बे खोन्दोआव न'फोरा मोजां गैया आरोना जोंनि खोन्दोआव एसे मोजां होनजायो आरो ओरै गामि बिथोर गेजेरफोरावहाय मोजां दङ न'फोरा बारि बागानफोरा मोजां दङ लोगोफोर लामाया जों सिदा थांबाय थागोन बेजों सिदा गारि खारो बेनिफ्राय आं दा नैजों थांसै नै बिसिनि न'आव थांगोन लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर वाव गय बागान बारि गोजा मालाय नै जोबोद समायना रमायना बिसिना गय बागान बारि गयफ्रा गोगोम थायखायो आरो गय फुलिफ्राबो रेडि दंखायो गायनो थाखाय वाव बिसिना बारिया जोबोद मोजां फैनानै दङ ना नै बिसिना मालाय फुला जोबोद मोजां समायनाथार वाव मालाय फुला औ न'आ नै मालाय बिसिना जि मोजांखा जोबोद समायनाखा ओरैबायदि मोजां आरो न'आ कालारफुल होनाय मालाय नै वाह जोबोद मोजां न'आ ओमफ्राय नै बिबारा बे बिबारनि कालारखौनो बे न'खौ होनाय जादों आरोना ओमफ्राय दिनै नैबे बे फुख्रिखौनो माने एसे बबेजों जावगोनथाय माने हाखौ बेनिफ्रायनो हाखौ लांगोन आरो दानि बबे साइडजोंमोनथाय हा जावगोन होननाया अबेथिंजाय दा लोगोफोर नायनो लादो नै बेखौ दिनै माने JCB लाबोनानै जावख्लाबजोबसिगोन माने नै बेखौनो जावख्लाबजोबसिगोन